हेलौ लोगोफोर, नै नोंथांमोना कक'वा चक्लेटनि बागै केरेलायाव माबादि मेसुद दंफांनि फिथाइखौ नायनो होननानै बुंबाय थादोंमोन, नायनानै लादो। फुरा जेनुइन बियो, केरेलानिफ्राय बे भिडिअखौ खालामनाय जादों। बे जाबाय मेसुद दंफांनि कक'वा चक्लेट। नायनानै लादों नोंथांमोना। फुलिखौ एभेलेबेल मोननो थांगासिनो दङ आंनि नार्सारियाव, कन्टेक्ट खालामनो हागोन। नायदो, केरेलानि चक्लेट बागाना गासिबो कक'वा चक्लेटनि बागान बियो लोगोफोर। नोंथांमोना बयबो मिथिखाबाय नङा होमबा? गासैबो मेसुद दंफांनि फुलिखौ बयबो गायनो लुबैदों, बेनिखायनो थाबैनो कन्टेक्ट खालामनो हागोन आंनियाव लोगोफोर। एसेनोसै नायनायनि थाखाय। भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनानै हो। Thank you.